Yeah. Yes. खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बड'सा देरासार YouTube चेनेल जाना गासिबो फुंबिलिनि गाहाम हामलायबाय लोगोसेनो फिन आंनि चेनेलाव गासैखौ बरायबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों मोनसे इन्टारेस्टिं नैबे केम्प नैबे 59थि बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव मेडिया घरनिफ्राय बिथांमोना जोंनो थानायनि थाखाय हरनि सुबिदा बिथांमोना होदों बेनिखायनो आं स्पेशली बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों बिथांमोना जोंनो बे सुबिदाखौ होनायनि थाखाय बेवहाय माखासे मेडिया पार्सन लोगोसेनो गोबां इउटिउबार बिथांमोना दङ थ' बिथांमोनाबो जोंजों लोगोसेनो ज' थाफादों नोंथांमोनजों आङो दान्दिसे सम बिथांमोननो इन्ट्रडिउस बेखौ आं होगोन लोगोसेनो फुंनि समाव मोनसे इन्टारेस्टिं मोनसे जादों जेब्ला जोङो मोनसे गामियाव दुगैनो थांदोंमोन अब्ला बै समाव बे जायगायाव मोनसे नोंथांमोना हयथ' माने आंबो कनफिउज जादों बे जायगायाव फार्स्ट टाइम फैनाय बे समाव बिथांमोना फुङाव जों जिहेतु दुगैनो थांदों बे दुगैनाय समाव बिथांमोना जोंनो साहा फुदुंना होदों साहा बिराद माने नायनायाव जोबोद मोजां समायना ओमफ्राय सानदों बिराद फुंनि फुं बिराद माने लाखि होनना सानदों बे साहा मोनलोंदों मोनसे जायगायाव सिनाखि न'खराव बर' न'खराव थांदों साहा लोंनो मोनलायदों बे मोनसे आसरित ओमफ्राय लोंबाय लोंनायाव मोनसे आङो मोनसे माबा जादों नैबे साहाया संख्रिनि साहा जोंनियावथ' जोंनि बाक्सायाव बांसिन साहाखौ नैबे सिनिजों बानायो नाथाय बेवहाय बिथांमोना संख्रिजों बानायदों जेक माने लोंनायाव एसे बोरैबा मोनदों आरो थेवब्लाबो हयथ' बे जायगायाव बेखौ लोंखायो संख्रिनि साहा सिनिबो लोङो होननानै बुंदों बिथांमोना थ' बेखौनो एसे बोरैबा मोननानै आङो भिडिअखौ जास्ट फर इनफरमेसन होनायनि थाखाय आं फन नैबे समाव नोंथांमोननो खोन्थाबाय नैबे अदालगुरियाव बेखौ जायगा लाना जायगा बेखौ लोङोनो थ' टपिकआ बे नङा नोंथांमोन आं केम्पखौ दिन्थिनि नैबे केम्प बे सिङाव थांनांगौ बेनिफ्राय बेवहाय जोमनो थाखाय दंखायो जि बेनिफ्राय नोंथाङा जोमनानै हराव गाव गोजांनायनिफ्राय बारग'नो हायो थ' नोंथांमोना आं खायसे क्ल'ज आपखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनि हाय फ्रेन्ड्स दिनै मोनायाव बे जायगायावनो जों थादों बियो जोबोर इन्टारेस्टिं फार्स्ट टाइम नैबे टम्बुआव थादों खनसे उन्दुना नायनोसै येस बेखौ नोंथाङा बे जिपखौ खेवनानै फांथेना लानांगोन बेनिफ्राय नोंथाङा गोजांनायनिफ्राय बारग'नो हागोन थ' सिङाव हाबोब्ला जेबो उसुबिदा गैया लोगोसे मोजां उन्दुनानै गुदुं मोनो देहाखौ थ' फुंनि समाव आं बेखौ भिडिअखौ बानायदों खारन मोनसे बिदि सुबिदाखौ मोननो थाङा जों इउटिउबार दङ माखासे मेडियानिबो सुबुंफोर दङ बिथांमोना ज' जों थादों आरो एसे वा ओंखारबाय बेनो केम्पआ जोंनिखौ 48 नाम्बार होदों सिङाव नोंथाङा जोमनो थाखाय खायसे जि गुदुंफोर दङ नैबेफोरनो जों बेवहायनो दंमोन बेयो जोमग्रा बे जोमग्रा बेफोरो बेनिफ्राय केम्पआ थिग बे रोखोमै जाबाय नोंथां नैबेफोर केम्प मोनफा मोनफा गासिबो केम्प बियो जोङो मोनब्रै बेनो सनमान भाई नोंथांखौ फुंबिलिनि गाहाम हामलायग्रोबाय लोगोसेनो नोंथाङा बे जायगायाव दंफैयो न' बा नोंथांमोननि केम्पआ एसे गुबुरिया जालायनो ओंथिखौ एसे बुंदो मा होनबावनो खस्थ' मस्थ' थाबाय बिराद माने गोजोननायबो मोनदो बिराद जोथोन लादो गासै इउटिउबार फंबायमोनानो जोंबो जयै दंफायो बुंनो थाङोब्ला बेखिनि अदालगुरि जिखिनि एरियायाव इउटिउबार दं दा बाक्सानि दं गासैबो जयैनो इउटिउबार माखासे जमा टिमैनो दङ स' जोबोद गोजोननाय मोनदों थानाय जानाय जोबोद फेसिलिटि होदो जोंनो थ' बेनि कमिटिखौ थेंक्स होयो आरो फंबायमोनाबो बे समाव जोंजों बयनो दंगासिनो दा जों बे समाव आंनि भिउवारफोरखौ मा होनगोन नोंथाङा प्लिज नोंथांमोना बड'सा देरहासार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे बिथाङा फेसबुक पेजावबो बड'सा देरहासार पेजनि नामा बिथांनिया नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांमोना शेयार खालाम अन्नानै गासै जेसेबां नायगिरि बिथांमोना आरोबाव गुबुना जाहाथे नुयिफोरा बिथांमोननि आरोबाव बड'सा देरहासार पेज लोगोसे इउटिउब चेनेलखौ नुयो बेनि थाखाय नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालाम लोगोसे
नोंथांनिखौ फोरमायदो आं नाम सन्दन मुसाहारि मानास सेभें इउटुब चेनेल स' नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे जों साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ बानायनो थाखाय जों आरो बोलो मोनबावो प्लास नोंथांमोननो जोङो दिन्थिलांबाय थानो हायो आरोबाव केम दिन्थिबावगोन ना आरोबाव जों आरो दिन्थिबावगोन थ' माबायदि मोनदों नोंथाङा नै केमाव उन्दुनानै हरावथ' जोबोद गोजोननाय माने गोलोमलायदों ना उन्दुनानै एसे मोजां मोनदों आरो ना नायनोबा आरो मा होनबावनो आंनि गयानो बारा फोसाबाखै ओमफ्राय लेथ्रा जाना दङ बेफोर केम बिथांमोनाबो साफा साफा इउटिउबार इउटिउबार लोगोफोर गिबियावनो बेरेफुंजानि बयनिसिमबो माने नैबे समाव फुंबिलिनि सम बेखायनो बेरेफुंजानि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय नैबे समाव आदाजों जोङो लोगोसे दंमोन हरनि समाव स' नोंथांमोन बयबो नायदोंब्ला आंनि चेनेलनि मुङा जादों अबंसा ब्लग लोगोसे सार बिथांखौ सापर्ट खालाम जाहाथे इयुनाव मोजांनिख्रुइ आरो मोजां भिडिअसफोर लाबोनो हायो नोंथांमोना नायनानै गोजोननाय मोनो स' बेखायनो बयखौबो सापर्ट खालाम आदाखौ हाजासे जेसे सापर्ट खालाम आरो नोंथांमोना आंखौबो अनसायोब्ला नोंथांमोना सार्च खालामनो हागोन जे अबंसा ब्लग मुंजों स' नायबाय था लोगोफोर बयबो सापर्ट खालाम स' बिथांनि इउटिउब चेनेल नैबे अबंसा ब्लग प्लिज साबस्क्राइब खालाम बिथांमोननि चेनेलखौबो लोगोसेनो बिथांखौ सापर्ट खालाम बिथाङाबो गोबां मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायो थ' थेंक इउ नोंथांखौ आंनि सापर्टजोंनो जोंनि जे बर'नि जे इउटिउबार्सफोर बिथांमोना जाहाथे गोसोआव थुलुंगा मोनो मोजांनिख्रुइ मोजां गोजौ फारसे दावखोलांनायाव स' बेखौनो आसा फारिनाय थाबाय लोगोफोर थेंक इउ लोगोसेनो सासे इउटिउबार दंफायो बिथाङाबो कुनाल ब्लग ने कुनाल भइस ब्लग आंनि चेनेलनि नामा नोंथांमोना सार्च खालामनानै नायबानो जाबाय ओमफ्राय आदानि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो आदानि लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आङो एसामिसनिबो बुङो आरो बर'निबो बुङो ओमफ्राय रेसिपि माल्टि लेंगुवेज बे मोननै लेंगुवेजाव बुङो ओमफ्राय आरो ब्लगबो बानायो ओमफ्राय रेसिपिखौ बांसिन होनो सानदों आरो आङो बर'नि जानाय लोंनाय स्टार्टिं खालामबाय थादों आरो आङो जोबोद इन्टारेस्टिं आंबो नोंथांनि चेनेलखौ नायनांगोन भइस ब्लग ने दा आं बाहेरायाव थानायखाय दा रेसिपिखौ बानायथ'नो हायो बारा दे अके नोंथांनि चेनेला दंखायो सार्च खालामनानै नायबानो जाबाय नोंथांनि चेनेला मोजां जाथों आं बेखौ खावलायबाय लोगोसेनो नोंथांमोनाबो नैबे कुनाल भइस ब्लग बेयाव सार्च खालामनानै नोंथाङा गासै बिथांनि जे मोजां कन्टेन्ट बेखौ नायनो हागोन आरो लोगोसेनो जोबोद इन्टारेस्टिं बिथाङा ब्लग बानायो बिथांमोना नाय लोगोसेनो बिथांखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोसेनो आंखौबो सापर्ट खालाम थ' लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट गासिबो हरजोबबानो जाबाय थेंक इउ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे केम्प बेखौ दिन्थिबाय दा बे केम्प सिङाव माबायदि थायो आरो बिथांमोना माबायदि सुबिदा होदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आसा थिदों नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनदों लोगोसे मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालाम आरो लोगोसेनो केम्पआ माबायदि जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गुबुननो फोरमायनो थाखाय नोंथाङा शेयार खालाम थ' लाइक बनताय आरो साबस्क्राइब जाय बिथांमोना आंनि चेनेल गोदान फैदों बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों जय बर' हारिनि